जे गुबै प्रग्राम बे हाबाफारिया जाहैबाय जे थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथानि सिगां आरो गोरोबथानि उनाव जिखिनि दायो थासारि सोलिनानै दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बे गोरोबथायाव सिगनेचार होबाय लोगोसेनो एनडिएफबिनि मोनब्रै हानजाया सिगनेचार होदों इउबिपिअआ होदों आरो बे गोरोबथायाव बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' हारिनि गोजोननि थाखाय बर' हारिया थांना थानो हानाय जायफोर एसपिरेसन जोंनियाव डिमान्ड दङमोन बे गासैबो डिमान्डफोरखौ लानानै भारत सरकारा जोंनो जिखिनि मेक्सिमाम लेभेलाव माखासे दफाफोरखौ दिनै सोनानै होबाय आरो जोङो बिख'नानै लाबोनो हाबाय बे दफाफोरखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों सरकारजों सावरायनायनि गेजेरजों माबायदियै जोङो मावफुंलांगोन आरो जोंनि फिउचार कर्स अफ एक्शना मा जागोन बे गासैबो बाथ्राखौ दिनै सिडब्लिउसि मिटिं आरो जि डेलिगेट मिटिं बे डेलिगेट मिटिङाव जोङो आबुङै जों रायलायगोन सावरायगोन बयबो डेलिगेट्सफ्रा बिनि सायाव गावबा गावनि मतामतखौ होगोन जिल्ला कमिटिफ्रा मतामतखौ होगोन आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनो गोनां हाबा जे समाजाव दिनै गोजोन थासारि फैबाय समाजाव बर' हारियाव दिनै मोनसे रंजानाय आरो गोजोननि मोनसे थासारि आरो गोग्गाना लानायनि थासारि दा बे गासैबो थासारिफोरखौ लानानै बर' हारिनि सोलोंथायारि बर' हारिनि समाजारि रांखान्थियारि राजखान्थियारि गासैबो बिथिंखौ मावलांफिननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थांखि लानानै बे कनभेनसननि गेजेरजों हाबाफारि लागोन आरो बे हाबाफारिफोरखौ जोङो गोथौयै सावरायनानै खामानि मावलांनो थाखायनो बे स्पेसियेल कनभेनसनखौ जों लानाय जादों दा बेनिखायनो जोंनि डेलिगेट्सफ्रा बे स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों दिनै बयबो गोख्रोङै बाहागो लादों आरो बयबो फैबाय थानाय समाव बर' हारिनि जौगानायनि थाखाय बबे बबे बिथिंखौ लानानै जोंनि गावनि अस्तित्व गावनि सिनायथि गावनि मोन्थायखौ लानानै जोङो आसामाव बा भारताव जोङो गावखौनो गेरेमसा हारि हिसाबै गायसननानै जोङो लांनो हायो बे गासैबो हाबाफारिनि सायाव बा गासैबो बिथांखिनि सायाव जोङो बेयाव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। आच्चा मोनसे खोथाया बाहेरायाव गोसारबाय थादों जे दानि बैथि समनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे गुबुन माखासे दैदेनगिरिफ्राबो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारनानै गोदान मोनसे राजखान्थि हान्जा दानो गोनां आफादाव थांनायनि बाथ्रा बेनि बागै सारा मा बुङो? ना राजखान्थियारि हान्जा दानायनिथ' जेबो बाथ्रा गैया बे एबसुनि मिटिं आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेसियेल कनभेनसन जोङो जेब्लानो गोनां होननानै सानो बा जों निड बेसखौ नायनानै गुबुन गुबुन समाव मिड टार्म जों कनभेनसन बा स्पेसियेल कनभेनसन जों खुंबोदों आरो दिनैबो जोङो नैबे गोरोबथानि उनाव इयुननि फिउचार कर्स अफ एक्शनखौ रोखा खालामनो थाखाय जों बे कनभेनसनखौ खुंदों दा बेयाव जोंहानो गावहानो सोमावसारग्रा आफादफोरा इउपिपिएल मोनसे राजखान्थि हान्जा दंखायो आरो बिनि उनाव एनादार मोनसे राजखान्थि हान्जा दानायनि बाथ्रा बेयाव फैया गुबुन बाथ्राया जाहैबाय जे एबसुनिफ्राय माखासे बिबानगिरिफ्रा दिनै गनानै राजखान्थि हान्जायाव बा गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावहैगोन बा थांगोन जे बाथ्राफोरखौ दिनै ओंखारबाय थादों बे दासिमबो जोंनि जि सावरायनांगौ जि बिथिं बे बिथिंखौ जोङो सावरायाखै आरो जोंनि जि डेलिगेट सिटिं दङ बे डेलिगेट सिटिङाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ जोङो आबुङै आरो मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो गुवारै सावरायगोन आरो सावरायनायनि उनाव जोङो जुदि प्रयजन होननानै सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि मोनसे सिगनेटरि अर्गेनाइजेसन आरो जोंनि आफादगिरि बिथाङा सिगनेचार होदों एनडिएफबिनि मोनब्रै हानजानि आफादगिरि बिथांमोनाबो सिगनेचार होदों आरो इउबिपिअआबो सिगनेचार होदों दा सिगनेटरि अर्गेनाइजेसन आरो सिगनेचार होग्रा माने दैदेनगिरि हिसाबै बिथांमोना फिउचाराव मा मा मावनो गोनां दङ बिनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंलांनायनि बेलायाव मा मा रल लानांगोन मा मा हाबाफारि लानांगोन बे गासैबो बिथिंखौ बेयाव सावरायनायनि उनावसो बेयाव बे बाथ्राफ्रा फैगोन मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टार्म बे टार्मा 2 बोसोरनि आरो दिनैसिमबो प्रमद बर' जोंनि आफादगिरि बिथाङा एबसुनि आफादगिरि जानानै दङ आरो बे सावरायनायनि उनाव फिउचार कर्स अफ एक्शनखौ जोङो निर्धारन खालामगोन दा बेखायनो बे समाव बे बाथ्राफोरखौ गोबां खोनादोंब्लाबो जोङो बेखौ बे समाव बुंनो हाथ'वा आरो बे सावरायनायनि उनावसो बे रोखा जागोन। दासिम रोखा नङा आरो सार दाहाय थान्दै मेलनि गेजेरजोंसो थारमाने थि जागोन थांनाय थाङैया दाहाय थान्दै मेलनि गेजेरजोंसो रोखा जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो डिसिसन आरो रेजुलेसना थान्दै मेलनि गेजेरजों जायो
आरो थान्दै मेलनोनो जोंनि कनस्टिटिउसन संबिधाना एबसुनि संबिधाना एम्पावार खालामदों दा गोदान आफाद दानाय गोदान बिबान सोलायनाय बे गासैबो थान्दै मेलनि गेजेरजों जायो आरो बेखौ एम्पावार खालामदों थान्दै मेलखौ दा बेखायनो थान्दै मेलाव गासैबो बिथिंखौ गुवारै आरो गोथौयै सावरायनायनि उनाव जुदि बेयाव गोनांथि दङ होननानै सानोब्ला बा फिउचार बर' हारिनि जि माने जौगानायनि थाखाय गोजोननि थाखाय बा जोंनि अधिकारफोरखौ बा बे दफाफोरखौ रोखायै मावफुंनायनि थाखाय जुदि प्रयजन होननानै सानोबा बे थान्दै बिथांमोननिफ्राय जिखिनि माने आपिल फैगोन बा थान्दै बिथांमोना जायफोर प्रप'जेलखौ होगोन बे गासै बिथिंखौ गुवारै सावरायनानै जोङो डिसिसन लागोन। सार बे थान्दै मेलाव गोहोफोर सनितपुर ओमफ्राय बिश्वसा जे मानसिफोरा गोहो मोनाखैमोन जे इनक्लुड जायाखै बेखौबो रायलायनाय जागोन नामा? बे दफाफोरनि सायाव अलरेडि जों CWC मिटिङाव माखासे बिथिंखौ जों सावरायबाय आरो दा थान्दै मेलाव जोङो गुवारै सावरायगोन माखासे जों रिजुलेसन लादों आरो बे जि सुक्तिनि जेसेबां क्लजेस दङ बे क्लजेसनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंलांनांगौनि थाखाय बा जाफुंसार होनो थाखाय जोङो मा स्ट्रेटेजि लानो बा बबे स्ट्रेटेजिजों जों आवगायनो बिनि थाखायबो बेयाव गुवारै सावरायनाय जागोन। दा बेनिखायनो सनितपुर बिश्वनाथ बा बर' कसारि वेलफेयार जि काउन्सिल दङ बा नोङो BTRनि सिङाव जायफोर माने लिरनाय दङ बे गासैखौबो जोङो गुवारै आरो गोथौयै सावरायगोन।